हेलो लोगोफोर जोंहा नै रुम गोदानाव फैबाय अखा हागासिनोमोन नै दासो नागारदों बेंगालराव अखा एकदम हानानै अखा हानानै दासो नागारखादों बायहेरायाव नै रुमा नै जोंना बेनो जोंनि रुम नै ओंखाम संग्रा किचेन नै बे ओंखाम संग्रा किचेन मानसिफोरनि बेखौ बे माल माथाखौ लांजोबाखै नै बाव जाय थादोंमोन बिसोर हस्पिटालाव दंहैयोनो बिसोर गाबोन समफोर लांफैगोन आरो बे बुस्थुफोरखौ गोबाव जाबायमोन आरो थानाया थायाखैमोन बिसोर नैबे दुगैग्राया सिङावनो ओमफ्राय बे बाथरुमफ्रा बायहेरायाव आरो दा नै जोंना उन्दुग्राफोरबो गैया नालाय दख'नाफोरखौनो कम्बलफोरखौनो बावनो बबाय बावनो उन्दुगोन आरो नै दिनै हरसेखौ बायनो हाथ'वाखै नालाय ओमफ्राय नैबेबो गासिबो बिसिनिनो गोजा नै जोंनि मालानो गैया बे गासिबो बिसिनि गोजा बिसोरदि माला लांफैगोन गाबोन समफोर लांफैयोबा बिराद मोजां जाबाय आरो जोंहाबो रुमा साफा जासिगोन फोसाबनो दा बर्थमान नै बेनो आरो रुमालाय फांखायाबो सोलिगासिनो नै दा बेंगालराव कारेन्टआ फ्रि सोलिगासिनो आरो गोसोबादि फांखाफ्रा दोनबाय था आनलिमिट बे लाइटफ्राबो सुना दोनबाय दा एनि टाइम फ्रि नालाय कंग्रेस देरहानायनि मालाय फ्रियावनो कारेन्ट होजोब्बाय गोसोबायदि दा ओंखामबो मोनजायाखै जोंहा ओंखाम मोनजाया मा मोनजाया सानैजों थालायगासिनो गेस गैया दे जोंना गेसआ मोनथ'वाखै गाबोनसो सफैगोन मा जाबावो दिनैलाय गैला जाथ'ला दिनै थासिगोन हरसेया गाबोन नायनोसै दिनै रानबाय ओंखाम रानबाय जोंहा अखा हागासिनो बायहेरायाव थांनायाना बोरै नाहरथों मानसिफ्रा ओरै फै सिङावबो ओंखायनो होनथारगासिनो एकदमबारे अखायानो दाबो हागाया अखा हागाबा एसे बायहेरायावबो थांनो हासिगौमोन अखा फ्रि हागासिनो साथाबो गैयाना साथा दंबा बायहेरायाव थांनो हासिगौमोन लाबोदों ओमफ्राय गंसेल' साथाजों बाव थांगोन ओमफ्राय बाव खाथियाव हटेलबो गैया खाथियाव हटेल दंबा थांजाबायमोन अनलाइनाव अर्डार खालामबाय फैयोब्ला जानोसै आरो ओमफ्राय दा गेसफोरबोथ' गैखाया नालाय गेसफोर दंबा न'आवनो संना जानो हाबायमोन नैबिदिखौ ओमफ्राय गेस सबखाखौ जोंना बायबावनांगौसो गेसल' मोनगोन ओमफ्राय सबखाखौ बायनांगौ आरो दा मालायफोरनि गासिबो दंथ'यो माइरंफोरल' जेबो गैया बे गासिबो नै माबा माबि दंलाजोबो गोजौआव नै गाबोनसो लायसिगोन जोङो दिनै रबिबारखाय गैया दिनै रबिबार गासिबो माबाफ्रा बन्द' नालाय माबायाबो गैया आरो गेसआबो मोननाय जायाखै गाबोन मोनोब्ला लायनोसै जि दोनग्राफोर माफोर माबा माबि बायनांगौ गोबां बुस्थु बायनांगौ आरो लासै बायलांसै दाथ' बायजोबनो होनबा हानाय नङा होमबा लोगोफोर उनाव लासैनो बायनानै लानोसै दा जिफोर आलायलाबायनो दङ आरो ओरै गोजौआव ओरै आलाय जायो ओमफ्राय ओरैहाय ओरैबो दोनजायो नै बावहाय खनलाबायनानै दोनलाबायजायो आरो जिखुनु जाया जोंनो मेनआ दा गेस आरो गेस नांगौ दा गेस गैथ'वा गेस मोनबानो जाबाय अखा हानाया नै गिसि गोजा दासिमबो बैजों फुजा जागासिनो जोंना फार्स्ट फ्ल'राव आरो फार्स्ट फ्ल'राव नै खाथियावबो फुजा जागासिनो हौरै रानदो दिनै हरसेखौ हरसे ओंखाम मोनजायालासिनो उन्दुदो नोङो दिनै फैयानो दिनै अखा हानायखाय फैयानो अर्डार खालामबाय अनलाइनाव फैयानो बेबो नंगौरा दिनै मालायफोरनि बुस्थुफ्रासो आयौ जेव जायगा थोलायै मा बुस्थु दं बिसिनि गोजा माला लांफैगोन सियार गंनै दं मालायनि जों जिरायनो थाखाय मोजां जाबाय ओमफ्राय जोंना उन्दुग्रायानो देन्जारखा उन्दुग्राया जोंना मेजारमेन्टखा बेहाय थायाबा उफाय गैया दिनैथ' ओंखाम मोनजाखाया जाहैबाय जोङो
जानला मोनला ओंखाम गैला उन्दुनानै थानोसै ओंखाम गैला दिनै सोरबा ओंखाम अर्डार होना हरदोलै लोगोफोर ओंखाम नङाबा राननानै थासिगोन गेस गैया गेस दङब्ला ओंखामखौ संना जानो हाबायमोन गाबोनसो मोनबोगोन गाबोनहाय मोनोब्ला संनानै जानोसै आरो एसे मोजांनो गाबोन एसे फुङावथ' महाय मोनायानो जागोन गाबोन मोनायाव मोनजागोन गाबोन फुङाव बैयो बायहेरायाव जाबावनांसिगोन गाबोन फुङाव खेबसे आरो बायहेरायाव जाबावनानै गाबोन गैयाबाबो मोनानिफ्रायसो जों मोनजागोन हरसे सानसेयानो जाबाय गाबोन सानसेखौ जों थाबावनांगोन आरो थानानै बिदिनो बायहेरायाव हटेलाव बायनानै जानांसिगोन ओमफ्रायो दा मा होनो माखासे बुस्थुफोरखौ अनारनिफ्राय मोनबोबाय दा माइरंफोराबो जोंना दखानाव मोनजोबखायो नालाय गाबोन माइरंफोरखौबो लानानै फैजोबनोसै गाबोनहाय जानोसै आरो दिनै सानसेखौ रानथाबनानै थानोसै बेसेबां रानथोंसै दा हरसेयाव लाबानो आरो ओंखाम हरसे हा लाबानो लाबोला औ माया ओंखामा लाबोगोनदां अखा हानायखाय लेट जागोन आरो अर्डार खालामदों दा हराव मोनजानो हागौ अखा हागासिनो ना ओंखायनो डिलिभारि खालामनो बिसोरबो फैनो माबायो आरो गियो माबालाय मोनजागौमोन दाख्लि थानायनिफ्राय जा गोजानावसो थांथ'आ होनलायगोनसो रुमाबो एसे गोजान जाबायना जोंनि खामानि मावग्रानिफ्राय गोजान जाबाय साइकेल लानांसिगौ साइकेल गंसे दा माने जोंना मालिकआनो गंसे साइकेल होगोन आरो फिसाजो सालायग्रा गावनि फिसाजो सालायग्रा एकदम हिनजाव साइकेल बेखौनो सालायनानै फैनांसिगोन आं बानायबावनांगौसो ओमफ्राय टायार टिउनो गावसोर बानायना होगोन ना होआ आंनावथ' दा बानायनो बेसेबां माने फैसा गैला गावसोर बानायना होयोबाथ' मोजाङानो सालायनो मोनसिगोन आरो गावसोर बानायना होआबाथ' गैया बे साइकेलखौनो लानानै ओरैबा ओरै बेरायथिंनो मोजां जाबाय आरो हरावसो गबोयो नालाय डिउटिया हराव 9:30 गबोयोबा आं फैनोबो एसे थाबायनोबा माबा जायो नालाय ओंखायनो साइकेलजों फैनांगौ आरो उफाय गैया गाबोन जिखुनु दस्रा साइकेलखौ लाबोथ'गोन ओमफ्राय बे बानायनांगौखौ बानायहोनो गेरेजाव दोनबोगोन आरो आंथ' हाबा हारसिं थाबाय थानाय जासिगोन माथो सप्तासेफोरा आंथ' आरो थामिल भाषा रोंखाया नालाय जेबो भाषा जिंगासिबाय आङो भाषाखौनो रोङा जेबो बेहाय थानाया सेस हिनजावफोराबो दङ दंनाया होमबाबो मा होनो थामिल गोजा आरो रायलायनोथ' रोंखाया जाहैबाय ओंखामबो बिना जानो रोङा खामानि गैया गोदानसो दा बहा बिना जानो रोंनाबो जाथों जिखुनु जाया जोङो रुम गोदानाव फैबाय लोगोफोर रुमा नै फिसा आरो बांद्राय फिसाबो नङा सानैनि थाखाय बेस्ट आरो थानायनि थाखाय बिराद मोजाङानो दा गासै रुमफ्रा मालिकनिफ्रायनो फ्रि जाबाय गेसबाबो मालिकनिफ्राय जानाया जोंनि आरो ओमफ्राय सेलारिया बिराद खम उनाव बारायोना बाराया बेफोरखौ नायनोसै बारायाबा बेलेग जायगायाव एसे नागिरनांगोन बेसेबां होयो नायग्रोनोसै 4-5 माससो बिदिनो मावग्रोनानै नायनोसै बिदिनो मास मोनसे मोननैयावथ' बारायाना सेलारिफोरखौ आंहाबो मोनदोंमोन मोननाया बेहा बे भाषा रोङिनि थाखायनो दाबो थांनो मोनाखै भाषाखौ एसे सोलोंबावनांगौ आरो जोंना दा जाय मेदामजों खामानि मावफानांगौ बे मेदामा माइसुराव थांदों माइसुर होननाय जायगायाव बेनिफ्राय फैब्लासो बेखौ खामानियाव जयनिं खालामगोन आरो जोंना रुमाबो थिग जायाखैमोन नालाय बिनि थाखायनो बेखौ खामानियावबो थिसनथ'वाखैमोन दा रुमा थिग जाबाय रुमाव एडजास्ट जानो नांबावगौ रुमाव गासिबो कमप्लिट जाजोबबासो बेखौ खामानियाव लांगोन आरो दा लांथ'वा बर्थमान रुमावनो सप्तासेसो बा 10 दिनसोआ थाबावगोन हमना ला बे मास मोनसेखौ मावथ'नो मोनबावा आरो बै फैगोन मासनिफ्राय दा नभेम्बर ना अक्ट'बरनिफ्राय नभेम्बरनिफ्राय मावनो मोनगोन आरो थ' लोगोफोर मालायनि सम्पति गोजा दे बियो जोंनि नङा सम्पति गैया जोङो माने बिराद भिखारि जाना फैदों होनबा न'निफ्राय
बिराद भिखारि जेबो बुस्थु लाबोनो हायाखै भिखारिनिफ्राय बांसिन भिखारि मागिनानै जाग्रासो जों जाना फैखादोंमोन आरो दा बयनावबो मागिनानै बे माबाफोरखौबो ओंखाम संग्रा स्टभ मा होनोमोनलाय कुकार होन प्लेट होन गासिबो थोरसि लथा होन बेफोरखौनो जाग्रा लोंग्रा ओंखाम संनानै जाग्रा बुस्थुफोरखौनो दा मागिनाय बायदिसो जाजोब्बाय आरो गासिबो मालायनि गोजा जों गंसेबो बायनाङा मालायनियानो नोगोर बुरजाखा बस्ता मोननै लाना फैखाबाय मालायनि गोजा बिराद भिखारि जाना फैबाय आरो ना ओंखायनो नै दा कारपेटबो गैया माबो गैया कम्बलफोरखौ बनानै हायाव दाब्ले दुब्लि उन्दुनांगौ दिनै हरसेया गाबोन मा जाबावो आरो गोदांबा एकदमबारे मानसिफ्रा बेंगालराव थांबा एकदमबारे मोजां मोजां जायगायाव थानो मोनो नंगोनदां ने दासो बुजिदोंना नोङो जोंखौ आं बुजिखायोब्रा मानसिफ्रा बुजियाना सिगाङाव जोङो मावफैयोब्ला फन खालामनानै सोंहरबाय थायोमोन गावसोरल' मोजां मोजां जायगायाव थानानै बिदि बुंहरोमोन बियो दा गाव फैनानै गाव बुजि मोनबाय आरो ओंखायनो हिनजावफ्रा माने गोजानाव थानायफोरखौ बांद्राय माबा खालामनाङा आरो ना गोजानाव खामानि मावना जानाया माबायदि खस्थ' नङा होमबा लोगोफोर जेन'बा जोङो गोजानाव थाफैयो हिनजावफ्रा माने न'आव थानानै एकदम जि मोजां नुहुरो आरो ना गोजानाव थानायफोरखौ खामायनायफोरखौ जाय नुहुरनाया नुहुरो जाय नुहुरनाया नुहुरा सासेजों रुजुनो हाया बेखौ थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन दिनैनि भिडिअ'खौ जों एसेयावनो फोजोबनोसै आरो बाय बाय